ओरै हाबफैसै माथो माथो दासो जादों होबावलायबाय जों माने धोरोमजों लोगोसे हारिमु माने जोङो खृष्टान धोरोम जानानैबो जों हारिखौ बावगाराखै बेनो ओंथि आरो जोङो खृष्टान धोरोम एबा जिसु सारि जानायाव जोङो रंजायो मानो होनोब्ला बेनो बयनिफ्रायबो देरसिन हाबाफारि बर'दिन जायखौ बुङो जिसु सारि जानाय सान दा बेखौ लानानैनो जोङो बे हाबाफारिखौ लाबाय थायो अब्ला लोगोफोर जागायलायबाय दिनै सेकेन्ड दे दिनैबो रेडि जागायबाय नायलांदो ओमफ्राय मोसाग्राफ्रा रेडि हाबजेनबाय मोनसे न'खर दिनैनि फार्स्ट न'खर बेयो न'खरनिबो बरायबाय बर'दिन बेखौहाय बुङो जेरुसालेम जोंनि मालिबिथा एरियानि जेरुसालेमनि फार्स्ट न'खर नैबो हाबजेनबाय जोङो नै दिनै बांसिनबाव मानसिफ्रा दिनै जायगा जादलायाबो जानो हागौ सिथ्लाया सिथाव लाबोजेनबाय नै सिथाव माइब्रा सिथाव ओमफ्राय अमा बेदर मुरि खुमब्रा ना मुला खुमब्रा वा ओमफ्राय ओरै दुलाराय माने थाथ'बाय जानाय लोंनायनि समसै सिख्लाफ्रा बिराद गोबां दिनैहाय नै गासैबो एक्टिभ वा बे न'खरखौ अरायसम अनसुलैथों हेफाजाब दाउदैबो दंबावोसोमोन नै दाउदै जादो आंबो जादिनि दैसे दाउदैया खोन्दांनायसै नैबे न'खरसेनिफ्राय ओंखारफिनबाय जाखाङै लोंखाङै मोसाखांबायबो मोसाखांनानै जाखांबाय बेनिफ्राय जोङो ओरै रेडिसै नै गुबुन न'खराव थांनो थाखाय रेडि गुबुन न'खराव थांनो थाखाय दिनै सिख्लाफ्रा माने ओरैबायदि गोसो गुदुं बिसोर माने बिदियावसो गाखोखाबाय आरो खुला गारियावहाय हाया नोंसोरसो हाया नै बाव सिख्ला सासे दंबावो नामा अब्ला फैबावलायबाय मोनसेबाव न'खर नैबे दिनैनि सेकेन्ड न'खर जोबोद मोजां नुदों जायगायाबो बिराद समायना बे भुटान खाथि बेबो दिनैहाय फैनायाबो ओरैहाय भुटान हाजो बैयो हनै येस बेलाय बिराद मोजां भुटान बर्डारने बरिया रेडि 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 नोंजों हालै रेडि रेडि 1 2 3 दिनै सारि बाय बासायग्राया बर'दिन दे मा गामि आयं मा गामि होननायखौ मा बोरिफारा होनो नैखौ बोरिफारा मण्डलिया जेरुसालेम मांगिनाया हारिमुजों मांगिदों खिन्थु लोंग्राया जाहैबाय बेलाथि
बेलाथि लोंग्रा बिस्कुट नै ओरैहाय दान वा सफैबाय नै सफैबाय आरोबाव भुटान साखाथियावनो ओरै खाथियावनो थाबाय हनै भुटान हाजो दा बेनि साखाथियावनो जोंनि नैबे बर' गामि जेराव दङ जोंनि ख्रिस्टान काथलिक मोनसे न'खराव एन्ट्रि जागायनायसै नों हाजोबमोन नामा होनदोंमोनलाय बे गामिया जाहैबाय बालाजार गयाबो बिराद जायोदां बे जायगायाव हनै गय बागान गोजानै समायना रमायना वाव होमब्ला रेडिसै ओरैहाय What? Wah, uish. Denai Yesu asari zaman. Habne ayam habne. Lagaw. Ayo. Ang sasu may lưới ang. Để có cái khả năng hayo. Kẹp trên bầu sai. Nơi, putri lagi se. Wah, boria ha. हामबाय होनायजों लोगोसे आफा बे न'खरनि लेङार लेंजोङा दिनै बे जोंनि सिगाङाव जाग्रा लोंग्रा मुवाफोरखौ Ayo. माबायदि बुंनाया माबायदि जानाया आयाव बेदर जानो हाले ओमफ्राय नों जाबावाखैसो आयाव उमादगौ दे दानिया जों जमनागुरि मण्डलियाव न'खरसे हाबजेननायसै नै जेरैबो गय बागानल' नुखायो रेडि जागायबाय आरफौवाफोर माइ फैबाय जमनागुरि मण्डलिनि गावबुराया बरायबाय नै आयंआ बेलाय लाइन मोननै जादों ओरैनो दा फैलायबाय जमनागुरिनि सेकेन्ड न'खर जोंना मोसाखावरि गाखोग्राफ्रा गारियाव गाखोग्राफ्राबो सफैबाय नै येस यो दे ओंखारदो दे फैदो yes सफैलायबाय आजा बाबु आजा होमब्ला हाबबावनायसै नै बहाय मोनसेबाव न'खर सेकेन्ड न'खर जमुनागुरि Bethlehem negara Mariam ni gerbau जोनोम लाफैबाय रंजा बाजायै होमब्ला हाबबाय सिख्ला बुंजोबमायस्लाय नै सिख्ला बुंजोबमायस्लाय हाद्रि खुबाय
Tolong para bikunu cikadek Konai Bethlehem negara Ini न'खरसे अब्ला बेबो जमनागुरिनिनो नायदो बेसेबां समायदों समायना रमायना हाबबावबाय yes हाबनायानो हाबनाय गारि जाबाय दिनै बेथलेहेम नोगोराव जाबाय दिनै हाजिउजों जागायलायबाय आदै बेन्जामिन मुसाहारिनि न'खराव चेयारमेन आनन्द बिटिनि बिसिडिसिनि चेयारमेन नख्रांनि राजाया मानसि जाफैबाय हाबबाय मानि केमेरामेन जादों मानि केमेरामेन दासो जादों बिमाया जायगा हानरा न'खरनि फेसिलिटिया एसे साबसिन दे चेयार दंजोबखायनो चेयाराव जिरायनो हागोन खुसि जालायथिजों चेयाराव जिरायनो मोननायखाय लाबारि बिनि नामा लाबारि ओरै जिरायजोब्बाय नै दुलाराय माबायदि मोनदों ओरैबायदि इन्टारेस्ट ओरैबायदि मोजां गाराङानो रायलायलाबो जानाय खाला ओरैबायदिखा होमब्लाबो नागारनो हाया बेनो ओरैबा मा होफैदों बावनो आरो अर्गानिक सुमफ्राम होनो ना थाम होनो बेनो आरो नायनि आमाय आयं खाजि गोजौसिनफोराव थानाय ओनसोलफोरबो बे सुंद' आर'जखौ नोंनि फालि गथायबाय जानायखौ लादो जाय मालिकखौ अननानै मावाखै बेखौनो बिबाय खालामो बासायग्रा सासेल' प्रभु जिसु ख्रिस्ट'नि मुङै प्रभुनि दिनाव मोनसे रानना होदे मोनसे Yes. बे जाहैबाय अर्गानिक जाबाय नै मोनबाय दे नाजावदो दासो जादों mengai mek kondeni dapat ada. Wah. Di Genanglai ada no fैबाय नै di Genanglai जमनागुरियाव। Hei.
नैबे न'खराव जानायनि सम जाफैलायबाय नै जाखांनायसैयानो सेंग्राफ्रा जागासिनो दं हाबबाय नै बै नैबे आदा प्रदीप डिजि गोनांलायनाव जाबाय जों खुनु कारेन्ट थाङो मोना इनाव नैबे बेलासि समाव होलायबाय बिथिनियावहाय नै थाइलालाय हुइलालाय देमलोनो बिथिनि